हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ कि भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर बिकास बसुमतारी बिथाङा जाहैबाय बर'नि गोजाम फावखुंगुर, लोगोसेनो बिथाङा सावथुनबो दिहुनबोदों। नाथाय दायो बिथाङा बे बुहुमाव गैलिया। बेनि जाहोना मा नोंथांमोना बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। बिकास बसुमतारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेमाराव गोग्लैनानै दंमोन। बे बेमारानो जादों बिथांनि गल ब्लाडारावहाय टिउमार जादोंमोन लोगोफोर बिथांखौहाय क'क्राझार हस्पिटालावहाय फाहामनो लांदोंमोन। नाथाय बेयावहाय हायैलाय बिथांखौहाय सिलिगुरि गोजौ फाहामसालियाव फाहामनो लांदोंमोन लोगोफोर। बे समावनो बिथाङा हरखाबै जिउ गोमादों। लोगोफोर नोंथांमोनाबो बिथांनि थाखाय इसोरनाव आरज गाबबानो जाबाय, जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआवहाय आलो गोजोनै थाहैनो मोनो। लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।